लाबे जतन साल कहम चिनी तिप्रासा दफा युद बाय बैनि दफानि युद माने कुंथाय बारा बिसिं फानो बैनि स्टेट नि जे युद दंनाय कुंथाय बारा र नि वान सम बचिनि जे वान सम प्रेजेंट तमने बुसु फेलाय बुसु बचिनि वान सम बचे तना फेलाय मन किसा तय कक सावनि माफायमन ओंखायनो नायदे रिताबो जों रिसेले नुगो जों मेघालय गारो हिल्स जे नुगो अर जागाव जे सबासल लायमानि किसामसा दांगारो माने दुकानो तखल लायमानि बाहेराव किसामसा अर जागाव किसा सबा लायमानि जों नुखा लास्ट टाइम गावनो दानि बुंबा नाय हांखेन जों नुयमानखा जे टाउन बिसिनावबो इलिगेल नि बाबे माने खुंथाय गलाव रावबा नन ट्राइबल ल बेलायनि बराव बांलै थांखा ओंखे बराव तबेर जे बांलादेशनि इलिगेल माइग्रेन्ट दं बेराव बेरो ओंखे अर बिसियावनो जे पलिटिक्स दंहाय र पलिटिक्स नि सिङाव बुट नावनि बाङैनो गोनैनो गोबुन दफानि बरावनो गोनैनो सिट रवानि उङाहा माने बुट बासा रवानि कैंडिडेट रवानि उङाहा ओंखायनो बननो जाजालायनि आङैनो अर जागोन जे ससियेल अर्गानाइजेशन द अमनो लेमनो आं उच्चारो एस हमालनि युथ काउन्सिल ओंखायनो बरनो अरनिव जे सबा खाइवैनो तिनि हायो मेघालय जों नुबै दङ जे सिट गनै दं माने बिसियावनो मांगिया जत्तन अर जाग बासनखिने एसटी सर्टिफिकेट नांनाय होनैनो बरनो मेघालयनि जे एसेम्बलिबोनो बिल पास नै थाङा दानि बाङै 30 ताव तिनी 30 तानो एसटी ने मांनाय अर बिल पास नै थाङा दानि बाङै बर उ माने ननो सेक्टरा खाइनि बर सभा खाइबो कासुरुगो हानि बाङैनि तिनी हायो 30 तानि बिसिङाव 30 तानो ओङो थांपाइला फिया जिनिरखौ नायनायदि जिनिरखौ बमा हायनि दं जे फरनो जों एदि 6 शिड्यूल दाजागो माने 6 शिड्यूल ओङो 1985 आफरंखनो क्लियरलि मेंशन खाजा दङ 28 खान सीट इंखेनो तिप्रासा बा ट्राइबल बा एसटी नि बाङै ति 2 खान खनो गभर्नर रिजर्वेशन होनैनो नारजाक दंमाने फियाबा नायनायदि तिनी हायबो हायनि तनो तिनी हायबो 25 खान सी रिजर्वेशन ओङै थांसै 3 खान सीट जनरल ओङै थाङा 28 नि 25 सफैला ताबो जे अमहाय आन्दिजा टोटल गभर्नर नि सो 5 ता ओङै थाङा 5 ता ओङै थां त तले एडिसी बिसिन सासिनि सीट कमावै दं फियाबा जों तिप्रासा युथ दं खनो बनो तैनो मोनसाफानो वान सलाया सो खाखालाया बर' हायखे जदि आफुनो जों ताउ जि गारो हिसनि जे अर्गानाइजेशन दं हायखेनो जदि जों गासुं खांखा आफुनो अमहायखे खांखा सिनियरबो अमहाय नियारि दं खमना फियाबा तिनि हायो जोङो सबखे दङ बे तिनि हाय 25 फाइनै साल हायनो हाय तेन कमावै थांखिने ताने हिंखेनो पलिटिक्स दं हिंखेनो पलिटिशियन दं बुदानि बाङै जतननो बाक्साखेनो बुदनि बाङै मानाय आनि बाङै अर जागाव हिया आनि बाङैनो बर' अमहायखेनो सिदवै अमहायखे बर' दावै जे बुद बेंनि बाङै निजेनि एरिसी एरियावो बर' दावैनो तिनि हायो अमहायखेनो सीट कमावै थांतमने जों गाहामखेनो नुबै दङ आनि बाङैनो जों अमानाय दङ बेलायनो चेतना खाइवैनो जों मांनाय जोंनि बां गम गाहाम गम हामिया तम काम गो साइमान नेशनल डे रिजनल डे बन तम काम गो साइमान फियाबा अर जागानो तैबै जों बेलायनो चेतना बेलायनो बन तै मांनाय के फाइदे बनि बाङैनो जोंबो हायनो मेघालय रनि हायखेनो जों कासे ससियल अर्गानाइजेशन संसावै गभर्नमेंट ऑफ प्रेसार रमाय ताने हमले जे कानायसि दमासो मने हाय प्रेसार रखेसि गभर्नमेंट ऑफ प्रेसार रखेसि बरब हाय उंतम बरब अम हायनाय एसि मोसस कोइसा सर जागाव कासुनाय जिकरै कोइसा से माय प्रोटेस्ट खायनाय जिकरै इनखेना हायनो लाइव थाव हायनो प्रोटेस्ट खायनायबो दङनि नांगो प्रेसार रनायबो दङनि नांगो बनि बाङैनो जों फारि जों संसालायनाय जों बायके रोंवानि बाङैनो अमायखे फायनाय साल अमाय जाते जिनि सीट रिजर्वेशन कमावानि फोरखौ जों सबा खाइलायवानि बासिनि मानथाय सखथाय गोबां मान गसाय दङ बहायरनो तैबै गाहाम हायक मा मान जों नुदों बहायरनो तैबै जोंबो
soba khailai yang buino state ni haikeno sangni jaga no sangni land no sangni culture thongparan protect khai ni bangai ne ni socially protect khai ni bangai ne जोंबो अमल खाइले नि बाङै ने के अरो जागा फाइदि गोरोंलायबाय ने फाइनाय छालो जोंबो बर' आखिन सबा खाइबाय प्रोटेस्ट बा कासंलायबाय ने सो ओ अर्गानाइजेशन बाय सोशल अर्गानाइजेशन बाय गोरोंमा नि बाङै ने कमेन्ट और लिंक रजाक दङ ओ लेनि बिसिमन WhatsApp से जॉइन खाइमा सो हामबाय लव यू